बेबाराव सरकार फैनाय हास्थायनाय माने जाय सरकारा सुबुंनो सान्ति होयो आरो सान्ति जाब्लासो सुबुंफ्रा उन्नतियाव फैयो। बेबायदिनो दा जों बेबायदि सान्ति लाबोनो हागोन, उन्नति खालामनो हागोन सरकारखौथ' बिजेपिखौ नुदों। बिजेपिखौ नुदों माने जोंनि भारतआवनो बिजेपि सालायनाय बिजेपि सासननि थाखाय दा बहुद सान्ति जादों। बहुद सिगां समाव ट्रेनाव थांनाय फैनाय समाव हिन्जावसा गथ'फोरा रिक्स जायोमोन, बेफोरबो एसे रक्षा जादों। आरो जोंनि गेजेरावबो बेबायदिनो बहुद फुजायाव मेलायाव कालि मेला दुर्गा फुजा बायदि फुजा मेलाफ्राव गोबां सोर बुथारलाङो थैनाय थांनाय बायदि समयसाखौ जों नुबाय थादोंमोन। खिन्थु दा बिजेपि एलानसेबाबो बिजेपिनि सासनानो गासिबो बिजेपिनि मा होनो बेखौ बिजेपिजों इउपिपिएलजों सासन खालामदोंब्लाबोथ' बे बिजेपिनि सासनखौनो जों बुंनांगोन। बे टाइमाव जों एसे सान्तिखौ नुनायखाय जोङो बिजेपि सरकारानो काउन्सिलावबो दानो हायोब्ला मोजां मोनगौ आरो जोङो। आसाम सरकारनि जिहेतु आसनिफोर गोबां आसनि जागायदों पाब्लिकफोरनि थाखाय, बेफोर आसनिफोरखौ नोंथांमोननि ओरै ओनसोलाव माबायदि मोनो? जों बे आसाम सरकारनि आसनिफोरखौथ' जों पाब्लिक जानानै इसेबां मा आसनि दं जों बेखौ मिथिया। दा जों सा साज्रां नुनायाव जोङो बे मा होनो IUI होनो ना मायो सरकारि नङा बेखौ बेबोथ' बिजेपि सरकारनिनो सेन्ट्रेलनिनो जाहैबाय। बे आसाम सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै बे आसामनि थ्रुयैनो जाया होमबा? आसामाव फैग्रोआ होमबा सेन्ट्रेलनिया, बिनिफ्राय आसामनि थ्रुयैनो बेफोरखौ जों मोननाय नुदों। आरो उज्जला बेफोरखौ जों नुदों आरो अरुनदय बेफोरखौ जों नुनो मोनदों। आरो बे मा होनो खरसपति बायदेव ना मा लाखपति बायदेव बेफोरखौ जोङो मोनथिगौ। आरो बहुद दङ खिन्थु जों मोनथिजोबा आरोखि, जों मोनथिजोबा जा बे फिसा फिसा बुंनो थाङोब्लाथ' गासिबो आसनिफ्रानोथ' बिजेपि सरकारनि सेन्ट्रेलनिफ्रायनो फैनायथ'। बिनिखायनो जोङो सिन्था खालामनानै नायोबा दा जोङो बिजेपि सरकारखौ मोजां मोनो आरो। फैनायखौ हास्थायो खिन्थु बियो पाब्लिकनि मावनायनि सायावसो। आं लुबैनानै आं हास्थायनानै जे बिजेपि सरकारा फैथारगोन बेखौबोथ' आं बुंनो हाया जाहैबायना। दा जोंनि बनरगाव समस्तियावथ' जोंहा आखाइ दं बिजेपिखौ जों देरहा होहरनो हानाय, खिन्थु दस्रा समस्तियावथ' जोंहा आखाइ गैया, जों देरहा होहरनो हाया। खिन्थु जोङो बुंगोन बिजेपिनि केन्डिडेटखौनो जोंहा बनरगाव समस्तिया जोङो देरहा होहरगोन आरो। जोङोथ' दा हास्थायो राजिब कुमार ब्रह्मआनो बनरगाव समस्तिनिफ्राय जोंहा बिजेपि केन्डिडेटआ जागोन आरो बियो मोनखागोन होननानै जों मिथिगौ आरो बे देरहाखागोन बेखौबो जों आसा खालामो। आरो जों खाथाङै बुङो जे राजिब कुमार ब्रह्मआ देरहागोन, मानोना बियो दा बिजेपिनिनो MCLA आरो बिथांनि बेबहार पार्टिया मोजां, पाब्लिकफोरखौ अनो, बे पाब्लिकजों मोजां रिलेसन दङ हिसाबै जों बयबो बुंखायो जेखि पार्टियावनो थाया मानो राजिब कुमार ब्रह्मआ मानसि हिसाबै जों राजिब कुमार ब्रह्मखौ अनो, मोजां मोनो। राजिब कुमार ब्रह्मनो जों भट होगोन, जों देरहा होगोन, जोंनि आसाया बे आरो।